Hello, so guys. दिनैहाय आं फैदों जिया बर'लि दैमा सेराव। बे जिया बर'लि दैया गिदिरानो बहुद गिदिरानो बहुद गिदिर कारेन्ट तारबो दं। तारा मोनसे गोलैदों आरोना, पस्ट मोनसे गोलैबाय दै बानायाव दाख्लैबावै। बै अन्थाइ जाबगासिनो दं आरोना, अन्थाइ जाब्बाय थादों अन्थाइ। बे लामाया जागोन, बे लामायाव अन्थाइ जाब्बाय थागोन आरोना, बे लामाया ओइथिंहाय दं। दा नै नायलांबाय था आरोना नोंसोरो, जिया बर'लि दैखौ जायफोरा नुवाखै बिसोरो दिनैहाय आंनि भिडिअ'आव नुनो मोनसिगोन आरोना। बहुद गिदिर आरोना बे जिया बर'लि दैया। आं आलु रुदोंमोन, बावगारनानै दङ। माबायदि आलु रुयो आं खोन्थागोन आरोना नोंसोरनो, दा नायलांबाय थाबानो जाबाय माबायदि रुनाय। जों गारि लामा नङा आरोना बिसोरो, ओरैनो बैनि माल लाबोग्रासो आरोना, खामानि मावग्राफोरनि लामा बियो। बेजों आं थांगासिनो दै जिङावनो आरोना। नै सुबुनसुरि दैखौबो आं खोन्थाहैगोन मालाबा। खोनादोंना रायजोफोर? सुबुनसुरि दैखौबो आं मालाबा खोन्थाहैगोन। दा बियो जिया बर'लि दै। आं आलु रुनायखौ खोन्थाहैनोसै आं नोंसोरनो माबायदि। नै जोंना केमा माबायदि नायलांबाय थादो। आंनि गोसोनि गोदै राव नांगौ नामा, मा अनजालि नोंनो नांगौ नामा। फैयै सफैलायबाय। मा मोनखांबाय नामा दालिया? दालिया मोनखांबाय? आयौ इमान गुदुं। भिडिअ कलिं नङालै, भिडिअ खालामदों आङो, भिडिअ रायजोफोरनो हरनो आङो, रायजोफोरनो मोनाखै आङो। सोरनाव वाट्सएपफोराव हरलाबायनोसैब्रा। जेबो नङाब्रा। नै बिथांनि न'आव फैलायबाय, नै रुमाव। नै ओंखामा मोनबायानो, जोंनि उनाव संनाया। नै दालि आलु ओमफ्राय बेदर गैयि माबा, मा होनो लायो, हारा गैयि बेदर। हारा गैयि बेदर होआखै? फै दगाय लाइन बाल्दा माबायदि मावो रायजोफोर? नै मिनिदों बेयो सासेया।